बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि सायाव प्रहलाद ब्रह्मनि गोख्रों बिबुंथि। हाग्रामा महिलारिया जेब्ला सरकाराव दंमोन अब्ला बिटिसिआव दावराव खालामग्राया रनजित बसुमतारी मोनामोन। सरकाराव थानानै सोरखौबा सोंखारिनायनि सोलाय बिटिसिखौ जौगानायनि खामानियाव बांसिन गोसो होनांगौ। उदालगुरि जिल्लानि भेरगाव मोदैगुरि बियाबाव लाइमोन बिपिएफ आरो बिसिउनि गेट टुगेदार आरो लिडारशिप ट्रेनिं हाबाफारियाव नुजाथिना बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों प्रहलाद ब्रह्मआ। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो भेरगावनि रुकमा आसाजिया बिपिएफआव जयनिं जायो। रुकमा आसाजियाया सासे एसिस्टेन्ट प्रफेसार जानानैबो बिपिएफ राजखान्थि दोलोखौ मोजां मोननानै जयनिं जायो। दिनै बे फेरेंगा रनजित बसुमतारी बिथाङा बेसलेस खोथाखौ बुंबाय थायो जे हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटि समावथ' जेबो दावराव जायाखै। बे समाव दावराव दावसि खालामग्रा एनडिएफबिआनो खालामदों बा सोमावसारग्रा आफादफ्रा खालामदों। दा बेवहायनो अबर' सृष्टि जादों मा जादों गावजों गाव दागा हांगामाबो जालायदों मानसि बुथारनाय जादों। बेथ' बे हाग्रामानि दिनाव जानाय नङा। बे हाग्रामा सासे सरकारि मानसि जानानै खुंथायखौ मोजां पिस लाबोनो थाखायसो खामानि मावबाय थादों आरो एनडिएफबिखौबो रायलायहोबाय थानो बिराद नाजाबाय थानाय जादों। दा बेवहाय बिथाङा बिदि बेसलेस बाथ्राखौ बुंनो नाङा। दा दिनैहाय जा सरकार प्रमद बर'नि दैदेननायाव जाबाय थादों बेवहायथ' बिराद निरिह मानुखौ दिनै बुथारगासिनो दं। जनकमोनखौ बुथारबाय नङा होमबा? झारबारिनि आरो पर्बजरानि सासे बिथांमोननो जास्टिस दाबो होनो हायाखै आरो झारबारियाव बन लायनो थांग्राफोरखौ बुथारबाय बिथांमोननोबो जास्टिस होनो हायाखै। साख्रि बाख्रि होनाय खोथा दंमोन बिथांमोना दाबो होनो हायाखै। दिनै बिटिआर एकर्डखौ बिथांमोना मावफुंनो हायाखै। बिथां लाजिनांगौसो। दा सोरबा मोनसे सरकारखौ सालायबाय दावराव दावसि खालामगोन बे मोनसे जुक्ति जानो हायो नामा? गतिके दिनैहाय फेरेंगा मोनहा मानाव गेदेर बिथांमोनहा दिनै बेबादि बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बिथांमोना मावनानै देखायथों। दिनै बिटिआर एकर्डनि इमप्लिमेन्टेसन खालामनानै देखायथों। 60टा समस्ति बानायनानै देखायथों। मेडिकेल कलेज बानायथों, ट्राइबेल इउनिभारसिटि बानायथों, दिनै इलेक्सनखौ थिग मथे फाथिथों, रन्जु दैमारिखौ बख'थों। बेबादि खामानिखौ माव। बिथांमोना गावसिनि खामानिखौ मावनो नागारै मालायखौसो दिनै समाल'सना खालामबाय थायोब्ला बिथांमोननोबो बुजिबाय बिथांमोना सासे अजय्य राजनितिक नेता। बिथांमोना रायजोफोरनो मालाबाबो जास्टिस होनो हानाय नङा। रायजोफोरखौ थगायनायानो बिथांमोननि खामानि। दिनै इउथ्सफोरखौ थगायनायानो बिथांमोननि खामानि, फरायसाफोरखौ थगायनाया बिथांमोननि खामानि, दिनै रायजो राजाफोरखौ थगायनायानो बिथांमोननि मोनसे प्रायर एजेन्डा होननानै दिनै जों बुंनो हायो।